Bodoland Knowledge International Festival दिनैनिफ्राय जागायबाय। मेहेरगोनां हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव बड'लेण्ड नलेज इन्टारनेशनेल फेस्टिवलखौ बेखेवबाय। बड'लेण्ड नलेज इन्टारनेशनेल फेस्टिवलनि गुबै थांखियानो जाबाय गोजोन आरो रांखान्थि जौगानाय। बुंदों इएम रनजित बसुमतारिया। मख'नो गोनांदि खुंफुंजानाय बे समायना गियानि फोरबो हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायनानै 2 मार्चआव थुंगेगोन। बे गियानि फोरबोआव गुबुन गुबुन हादर रायजोनि गोबां गुनगोनां सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन। जागायजेननाय हाबाफारिखौनो फिरफिला बिरहोनानै बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। लोगोसेनो गोजोननि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारिबो बानजायो। हानजा सुरनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै इएम रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैया बुङै मिथिना ला। दावगालु दिनैनि बे मुलुगाव जोंनि बर' हारिया थांनाय 35 बोसोर बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय इक'नमिकेलि, ससियेलि, पलिटिकेलि, एडुकेसनेलि, ट्रेडिसनेलि जोङो बेकवार्ड माने फ्राय गोग्लैसोफिननाय मोनसे अबस्थायाव फैदोंमोन। नाथाय 3थि बर' एकर्डनि गेजेरजों दिनैनि जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ बर' हारिजों लोगोसे बे हालामाव थांनाय गासै 35 लाख मानसिफोरखौ सरजाबफानानै ससियेलि, इक'नमिकेलि, एडुकेसनेलि, पलिटिकेलि आरो ट्रेडिसनेलि जोङो बोखांफिननायनि मोनसे थांखिजों दिनैनि बे नलेज फेस्टिभेलखौ लानाय जादों। आरो बेनि मेइन मन्त्र बे मन्त्रआनो जादों सान्थि गायसननाय आरो सान्थिखौ गायसननायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावहाय जोङो जांख्रिथायजों लोगोसे जायखौ जोङो ग्रिन रेभलिउसन होननानै बुंगोन, बेजों लोगोसे जोंनि समाजावहाय इक'नमिकेलि एसे गावखौ गायसनफिननो हानाय, एडुकेसनेलि मुलुगावहाय जों जे मोनसे गिदिर हारिमोन बेखौ जोङो फोरमान होफिननो थांनाय।